কেৱল ৰাজ্যখনৰ সংস্কৃতি সম্ভাৰ চহকী কৰাই নহয়, ভাৰতবৰ্ষৰো জাতি জনগোষ্ঠীৰ মানচিত্ৰখন সমৃদ্ধ কৰিছে। তদুপৰি এক চহকী জৈৱ বৈচিত্ৰ্য, বতাহ দেৱতাক পবিত্ৰ আৰু সততাৰ প্ৰতীক, পানী দেৱতাক ঐক্য আৰু প্ৰগতিৰ প্ৰতীক, মাটি দেৱতাক ত্যাগ আৰু সহনশীলতাৰ প্ৰতীক হিচাপে কৰি অহা এই পূজাই প্ৰকৃতিৰ সৈতে আমাৰ নিবিড় সম্পৰ্কক প্ৰতিফলিত কৰে। বাথৌ ধৰ্মৰ দৰ্শনে আধ্যাত্মিক চেতনা, আত্মসংযম আৰু মূল মূল্যবোধ আধাৰিত জীৱন চৰ্যাৰ কথা কয়। এই পূজাৰ সময়ত পৰিৱেশন কৰা খেৰাই নৃত্যৰ জৰিয়তে বড়োসকলৰ সাংস্কৃতিক দিশটো উদ্ভাৱিত হয়। খেৰাই মানে ভগৱানৰ মাহাত্ম্যৰ গুণানুকীৰ্তন। बिसोरजों रायखांखांनानै आरोबाव जुनियायै आइ बुलि बुरै आफा बुलि बोराय बेबायदि होननानै रायखांनानै लानांगौ। आरो जोंनि गथ'आ गियान बिगियान बा बिद्यामुनि आदब खायदायाव रोखा राखा आखा फाखा जाथों, बेखौ दाफुंनानै लानांगौ। आङो रायखांनाय जायो 55 बोसोर जाबाय बाथौनि खामानियाव ओंखारनाया। जोङो सिगां बिजनि जिल्लानि सिगां आरोबाव बिजनि आन्सलिक बाथौ सिबियारि आफाद दंमोन, खेराइ सालि दं जोंहा दाबो, दा बेवहाय सम सम जोंहा मिथिं दावथिंबो जायो। आरोबाव बिनि थानसालि लुनाय आरिनायनि खामानिनि थाखायबो जोङो एसे एनै रां रुफाबो मोनदों, बेयो फोसाब जालांबाय थागोन। बै मावजेननायनिफ्राय जों दासिम आङो 55 बोसोर बे बाथौ आफादजों नांजाबनानै खामानि मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन थैजासिम। बुंनो थांनाय जायो जे मोनसे समाव बर' थुनलाइ आफादनि बर' रेबग्रा जथुमनि बा जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि आरोबाव समाजनि माखासे आफादजों नांथाबनानै आं न'आवनो थानाय जायामोन। दिनै नै दुलाराय बर' समाजनि जालायबाय, नै गाबोननो आरोबाव बाथौ आफादनि जालायबाय, नै समफोरनो बर' थुनलाइ आफादनि जालायबाय, आरो बिनि अखानायै आङो बर' रेबग्रा जथुमजोंबो दंखायोमोन बा बिदिनो माखासे अर्गेनाइजेसनजों दंखायोमोन। गथिखे आङो गथ'फोरजों नांथाबनानै सिथाबफानानै बिसोरखौ आङो रोंखा राखा आखा फाखा खालामनो सम मोनाखै। थेवब्लाबो आङो दाबसे जायगायाव थांब्लाबो बोराइ बाथौखौ खुलुमनानै बेखौनो आङो रायसंनानै थाङोमोन। आङो न'खौ हयथ' सानब्रै सानबा नागारनानै थांगोन, आंनि गथ' गथाय बिसि फिसा जाहाथे गाव गावनि हाबा हारिमुखौ रैखा खालामनानै खामानि मावो, आरोबाव जों सासे नोगोरारि हिसाबै गसंथानो हायो, बिसोरबो जाहाथे जोंनि समाजनि साफा साफा हाबा हारिमुखौ रैखा खालामनानै बिहोमा होग्रा जानो हायो, बेनि थाखाय आङो बोराइ बाथौनि खाथियाव गाबख'नानै थाङोमोन। फैनानै आरो आं बेखौ रायसंनानै लाफैयो। नै मोसाग्राफ्रा थांसै देलाय देलायथार नायलांदो लोगोफोर, जोंना नै बिमाफ्रा बेसे मोजां मोसायो। थेङाफारानि ना आब' गावदां चक्रधर सारनि फरायसाफोर ना, चक्रधर सारनि फरायसाफोर। दे नै गुवाहाटिनि आलासिफोर ओंखाम जाहैनो बे माबायाव बाजैयाव, ओमफ्राय बेनि। बाजैयाव जाहैनोसैनो, बिनिफ्राय जोंहानाव थांगोननो। थाथ' ओंखारबाय नै आं। खेबनोनो मोननाय जायाखैमोन नै। दिनैहाय अपेनिं खालामनाय जाबाय।